दिनै आरो फिन खनसे भिडिअनि गेजेरजों फैफिनबाय गबिन्द बसुमतारिया बिथाङा बुंदों जे हारिमु आरो बानस बिथांमोना 2014आवसो आफादाव हाबनाय मानसि। नंगौ, आं मानिदों बिथाङा 2014आव हाबनाय मानसि। नाथाय आफादाव सानसे मावब्लाबो बिथाङा गोबां सम मावनाय बेखौ होननानै बुङो। आफादाव सानसे मावदोंब्लाबो आं दिनै बर' हारिनि थाखाय गोबां सम मावदों। नाथाय बिथांमोना 2014निफ्रायनो गोबां सम मावदों। दिनै नोंथांनि गोरोन्थि बुंनायखौ बुंनायाव नोंथाङा दुखु मोननांगौ मा दरखार दङ? आं सानो आरोखि नोंथाङा जुदि गोरोन्थि बुंबायबा बेखौ क्षमा बिनांगौ समस्त बर' रायजो राजानाव। नंगौ, दिनै गोबाङानो गोबां खोथा होनदों नोंनि एगेन्स्टआव। दिनै सोरबाया नोंथांनि मुर्ति खालामना सावनायखौ गाज्रि होनदों, बेखौबो आं मानिदों। किन्तु आं हयले 4 लाखनि थाखाय दावहा नाङाखै, मिथिबाय? सोरबायाबो XNDF-B जेसेबां दङ बिथांमोना 4 लाखनि थाखाय दावहा मालाबाबो नाङाखै। जों दिनै नांदोंमोन दावहाया मानि थाखाय नांदोंमोन? बे मोनथानि थाखायसो जों नांदोंमोन। राव हारिमु बिनि थाखायसो नांदोंमोन। किन्तु दिनै नोंबो बुंदों 4 लाखनि थाखाय नाङाबा मानि थाखाय नांदों? बे खोथाखौ होनना बुंदों। किन्तु जों नाङाखै। दिनै NDF-Bनि हिस्टरि गोबां दं, जारिमिना गोबां दं। दिनै नोंथाङा जि दिना खालि बुंदों बिनि नेक्स्ट दिनानो नोंथाङा बुंदों। किन्तु बेखिनिखौ बिनि रिएक्सनखौ नुनानैसो नोङो अखानायै नोंथाङा बिराद मोजाङै सनस्लिबबायना। नंगौब्रा, नोंनि मावनायखौ जों सनमान होयो, सेलुटबो होयो, सेलुट होयो। सासे MCLA बा सासे डिपुटि चिफआ गोरोन्थि मावनायखौ मानो क्षमा बिनो हाया समस्त बर' रायजो राजानाव? आं दिनैसिमबो दुखु मोनो। दिनै बे खोथानि थाखायनो मालाबा गोसोफ्रा बोरैबा जायो जों। दिनै नोंसोरखौ लानानै जोङो गोबां खोथा होनबाय थायो, गोबां गोरा खोथा होनांगौ। नोंनोथ' जोंखौ पलिटिक्स क्लासखौ होदोंमोन, पलिटिकेल क्लासखौ नोंनो होदोंमोन ट्रेनिं समाव। 13 बेट्सखौ नोंथाङा पलिटिकेल क्लास होदों, 14 बेट्सखौबो होदोंदां। बेफोरबायदि गबिन्द, जोङो नोंनि एगेन्स्टआव बेफोरबायदि खोथा बुंबाय थानांगौ दरखार गैयामोन आरो बुंबाय थानोबो समाया। नोंथाङा जोंनिख्रुइ गोबां मावबोदों, नोंखौ जों बुंनो समाया। थेवबो नोंनि सेला बेलाफ्रानो जों बुंबाय थादों। दा सासेया बुंदों बिथां चिरां डिस्ट्रिक्टनि फेंखा होनना बुंनाया, बिथाङा बुंदों फेक्सननि खोथा। बिथाङा माबायदिहाय फेक्सनखौ माबायदिहाय जायफ्रा बिनि अपोजिट जादों बियो फेक्सननि खोथाखौ बुंबाय थादों बियो। दिनैसिमबो बे फेक्सनखौ बुंबाय थानो लाजिनांगौ। आं दिनैहाय बेखौ ससियेल मिडियानि गेजेरजों इउटुबनि गेजेरजों बिथांखौ बुङो, लाजिनांगौ बिथाङा फेंखा बिथाङा। लाजिनांगौथ' बिथाङा बे फेक्सननि खोथाखौ बुंबाय था। दिनै पिस एकर्ड जादोंब्ला फेंखा बिथां आं नोंखौ सिदायैनो बुङो दाबो, नोङो 4 लाखनि थाखाय नांदोंमोन नामा? जों नोङो जेसेबां सनमान होयो जों बिनि बारा सनमान होयोलै गबिन्द बिथांखौ। आरो बिथाङा डिपुटि चिफआव नोङो बेसेबां बिनि गार्ड थानो मोन्दों? नों मोनाखैबो जानो हागौ। आं मोन्दों अफ्रिया, मिथिबाय? आं मोन्दों। नोंथाङा गाज्रि मोननानै लाब गैया। दिनैहाय जोङो 22 बोसोर नांदों, 22 बोसोर जों सेक्रिफाइस खालामदोंलै, 22 बोसोर जों खस्थ' मोनदों, 22 बोसोर जोङो ओरैबा बर' रायजो राजानि थाखाय जों खस्थ' खालामदों, दुखु दाहा लादों। जों मालाबा जिबो जोमनो मोनाखै, नोंथांमोनाबो बिदि अबस्थाखौ मोनदों। किन्तु बेफोरबायदि खोथा बुङाना। जोंलाय माबायदिथो फेक्सन खालामखो? गोदाव सोराव बिदि खोथाखौ बुंलाबायबाथ' जायाना। जों फेक्सन खालामाखै। आरो जोङो गबिन्द बिथांनि एगेन्स्टआवबो नङा जोङो। किन्तु गबिन्दआ जि खोथा बुंदों 4 लाखनि थाखाय जों नाङाखैबा जों मानि थाखाय नांदों? बे 4 लाखखौ दिनै समस्त बर' रायजो राजाखौ फानदोंना, ओंखायसो जों बुंदों। बेफोरबायदि इउटुब चेनेल बा मेडिया बा गुबुनावहाय। आरो बिथांमोनानो जुदि आफादखौ सोखावनो हायोब्लाथ' बिराद गिदिरनि बाथ्रा ना। नों जेरैबायदि खोथा होनदों, नोङो नोंनि गामियावहाय NDF-B नामा बर' फोथाराव जोनोम मोनदों, बेखौ सिन्था खालाम।
मिथिबाय नोंसोरनि बर फोथारावनो एनडिएफबिखौ जोनोम मोनदों आरो नों जुदि मिथियाखैबा गबिन्द बिथांनाव सोंनानै ला हेंखा मिथिबाय जों मिथिगौ बिखौ रन्जन दैमारिया खोन्थादों सानसे समाव गाज्रि मोननानै लाब गैया आं सिदा सिदा बुंखायो खोथायाखौ दिनैहाय आं दा मोनायावबो बुंनांगौ दरखार गैयामोन माने बहुत गोबां खोथा सिन्था खालामनानै आं बेखिनि खोथाखौसो आं बुंदों स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामनानै हो आरो राननानै हो आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।